आं दासिमबो आं हास्थायनाय सिख्लानि बिगोमा जानो हायाखिसै। आदै नों हास्थायनाय सिख्लाखौबो मोनगोन। धोर्ज हमलै आदै, धोर्ज हम। धोर्जनि फिथाइया जेब्लाबो गोदै। साननो गोनां जेबो गैया। आदा निदानानो बेखौ फिक्स खालामखाबाय। आफानि रिक्सा जुदि आनरिक्स जायोब्ला अब्ला फाइनाल गेमा जागोन अनजालुनि हान्जा आरो नोंनि हान्जा। अनजालु अनजालु नोंनि आरो आंनि गेजेराव फाइनाल गेमा सानसे बेलासे जागोन। बेनिखायनो आं नोंखौ खावलायदों, उइदाउट चेलेन्ज नों आंनो ट्रफिखौ आंनि आखायाव थाबैनो गथायनानै होफै। जुदि नों आंजों चेलेन्ज खालामो अब्ला नाय रेफारिया जेबो बान्था मोननाय नङा। अके? आं नोंखौ फाउल खालामनानैब्लाबो गल होगोन। इट इज माय प्रमिस। हिरो अफ द मेचआवबो बे सोगोमसारानो जागोन। आरो बे ट्रफिखौबो आं नाजावगोन। सोगोमसार आदै, कम्पिउटारा जुदि हिरो अफ द मेच आरो ट्रफिखौ अनजालुनो होब्लालाय गेम जागायनायनि आगोल कम्पिउटारनि गासिबो तारखौनो हास'ना होगोन। हाब जोंनिखौलाय माथो समायना सिख्ला फैबाय दंलाय। सोगोमसार आदै हनै। नायहरनोसै बिरबेलि माबायदि समायना सिख्ला बियो। मेडाम मानो एसेबां गोबाव जाखो? आं नोंखौ नेना मोनैनि थाखाय फैफिनलायबाय। बाजै नोंनि आखायाव बेग? औ आंनि आखायाव बेग। मानोना आं नोंसिनाव थाफैनाय साननैसोनि आलासिसो। बिगुमाया गाज्रि जायोबा बे नखराव थानायनि आंहा मोन्थाय दं आरो बिगुमाया गाज्रि जायोब्ला बे न'निफ्राय थांनायनि मोन्थायाबो आंहा दं। बाजै आं नोंखौ थांनो होआ बाजै। बिखौ थांनो हो मिनिस्रि। बे जाबाय साफिना थाफैनाय मासे सैमासो। आदा आरो बेबायदि सैमानि बिगोमाबो दं। औ आं मासे साफिना थाफैनाय सैमा आरो बेबायदि सैमानि रावबो बिगोमा गैया। हनु नों मोजाङै फराय। बाजै हनु नों मोजाङै फराय आरो आनजादा मोजाङैनो हो। बाजै आं नोंखौ थांनो होआ बाजै। बाजै मिनिस्रि फै थाबैनो फै। बाजै फै थांनो हो। बाजै आब' ओइ आब'। आब' नों बहा थांनो फैदों? Let me go. Don't follow me. आब' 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 नों मानो हाग्रा गेजेराव थांनाय लामाजों थांखो? मा जाखो? अनजालु आदा आरो अनजालि आब'नि गेजेराव माबाफोर नांलाय खमलायसो जादों नामा? र' थांनि। मिनिस्रि बिनानाव थौदो ओंखामखौ जाहैग्रोना लाग्रोदो। मानोना नोंहा आनजाद फैगासिनो दं, रेडि जानांगौ दं। थौदो ओंखाम जाहैदो नि। ओंखामबो जाया दैबो लोङा। बाजैनि अनगा थांनाबो थाखाया। मिनिस्रि बिनानाव नों बिदि बुङोब्ला आंनि बिखाया थेर बेथेर जालाङो। जोंनि आइ आफाखौ दायना दायनि साजायनानै उदखारि सुबुंफोरा बुथारलांनाय समनिफ्रायनो आं नोंखौ जाहोदों लोंहोदों, फेदेरबोदों आरो फोरोंबोदों। नाथाय दिनै जों सानैबो सोरखौबा लानानै दाङाबाजि जायोब्ला नखरनिफ्राय गोजोन होनाय जिरादा जोंखौ नागारलांगोन मिनिस्रि। आदा मिनिस्रि आइ बिनानाव आफानि बिबानखौ नों मावफुंनायनि थाखाय आं नोंनि दाहारगिरि जानानै थाबाय आदा। थोद जाम्बि नों आंनि जेबो दायनिगिरि नङा।
बिनानावा बिदानो होनो गोनां जेबो थाया नाथाय सासे बिदायासो बिनानावनो होनो गोनां गोबां थायो आदा नों आंनो गोबां होनो नांलिया आदा नों आंनो मोनसेल' होबावदो मा? बाजै अनजालिखौ नों आंनो लायनानै होफैदो प्लिज आदा प्लिज प्लिज अनजालि बायदि प्रफेसारखौ बिबाजै महरै मोननो नोंहा खाफाल गैया मिनिस्रि आंहा खाफाल मोनदा अनजालिखौ आंबो मोजां मोनो मिनिस्रि गोजौ थाखोआव फरायनाय समनिफ्रायनो बियो आंखौ जाबायदि मोजां मोनो आंबो बिखौ बै समनिफ्रायनो मोजां मोनो मिनिस्रि नाथाय आंनि सासे लोगोआ आंनि सिगाङाव अनजालिखौ मोजां मोनो होननायनि थाखाय आंनि गोसोनि खोथाखौ गोरबोनि अबेबा मोनसे खनाव लाखिनो गोनां जादों मिनिस्रि बिनानाव नाथाय बियो नोंनि रावबो लोगोखौ मोजां मोना आदा शी अनलि लाभ्स इउ सुदेम नों अ सुदेम फंबाय नों फै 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 जिराय बेवहाय जिराय जागोन दे नों आदाया सोगोमसार बायदि सुबुंखौ फोथायोब्लाबो आं बेखौ फोथायनो हाया प्लिज आदा नों अनजालि आब'खौ लायफिनथारदो नाथाय आंनि लोगोआ नोंनि लोगोआ नोंखौ साना आदा नोंसो लोगोखौ सानो खोनासं अनजालु आदा दिनै नोंसोरनि न'सिम फैनायाव आं अनजालि आब'खौ लामायाव लोगो मोननानै माथो होदोंमोन नाथाय मा फंबाय मानो सिरि नों अनजालि आब'आ थांनायथिं आंबो बाइकखौ फिदिंफिनब्ला आब'आ आंखौ बुंबाय लेट मी गो डोन्ट फल' मी एसे गोजान थांनानै आब'आ हाग्रा गेजेरजों थांनाय लामाजों हाबहां जाब्ला आब'खौ आं माथो हरफिनबाय आब' नों मानो हाग्रा गेजेरनि लामाजों थांनो ओंखारदो अब्ला आब'नि खुगायाव जेबो राव गैया आं अनजालिनि सायाव इनाय मावदों सुदेम आरो आं आंनि गोरोन्थिनि निमाहा बिगोन मिनिस्रि आं नोंसोर सानैनोबो बाथ्रा होदों अनजालिखौ आं जुलि खालामथारगोन नों थार बाथ्राखौनो बुंदोंथ' आं नोंनि खर' हमनानै समाय लादों बिनानाव आं अनजालिखौ हाबा खालामथारगोन अरनाय सुदेम फंबाय नोंनि बाइकनि साबिखौ आं बेखौ दानो लाना फैनि नै दानिया नोंसोर सानैबो जिरायथ' आं बेखौ लानानै फैथारगोन दिनै दे खोनासं नांग्रां बिरदाव आरो बिरबेलि दिनै आं नोंसोरनि नाजानायावनो करोड़पतिनि बिगोमा जानो हाबाय नाथाय मोनसेल' बाथ्राया बेनो जाबायदि आं दासिमबो आं हास्थायनाय सिख्लानि बिगोमा जानो हायाखिसै आदै नों हास्थायनाय सिख्लाखौबो मोनगोन धोर्ज हमलै आदै धोर्ज हम धोर्जनि फिथाइया जेब्लाबो गोदै साननो गोनां जेबो गैया आदा निदानानो बेखौ फिक्स खालामखाबाय आफानि रिक्सा जुदि आनरिक्स जायोब्ला अब्ला फाइनाल गेमा जागोन अनजालुनि हान्जा आरो नोंनि हान्जा अनजालु नोंनि आरो आंनि गेजेराव फाइनाल गेमा सानसे बेलासे जागोन बेनिखायनो आं नोंखौ खावलायदों उइदाउट चेलेन्ज नों आंनो ट्रफिखौ आंनि आखायाव थाबैनो गथायनानै होफै जुदि नों आंजों चेलेन्ज खालामो अब्ला नाय रेफारिया जेबो बाट्टा मोननाय नङा अके आं नोंखौ फाउल खालामनानैब्लाबो गल होगोन इट इज माय प्रमिस हिरो अफ द मेचआवबो बे सोगोमसारानो जागोन आरो बे ट्रफिखौबो आं नाजावगोन सोगोमसार आदै कम्पिउटारा जुदि हिरो अफ द मेच आरो ट्रफिखौ अनजालुनो होब्लालाय गेम जागायनायनि आगोल कम्पिउटारनि गासिबो तारखौनो हास'ना होगोन हाब जोंनिखौलाय माथो समायना सिख्ला फैबाय दंलाय सोगोमसार आदै हनै नायहरनोसै बिरबेलि माबायदि समायना सिख्ला बियो नंमारगौथ' बस जोबोर समायना सिख्ला बेफोरबायदि सिख्लाखौ जुदि साप्लाय हरनो हायो मार्केटाव गोबां रां मोनगोन सोगोमसार आदै
जाय ट्रफिनि थाखाय अनजालुजों नों चेलेन्ज खालामनो नागिरदोंमोन बे ट्रफियानो दिनै नोंनि जानो होनना फैदों बेनोथ' मानला आदै अनजाला दिनै बे जंगलनि लामाजों हारसिङै मानो फैखो उखैफ्लेनानै थानाय मोसानि खुगायाव मैया गावनो बारसोमफैयाखैथ' अ आदै थिग दं दे दानिया नोंसोर थांदो लिभ मी एलन गोगोमसार आदै आंबो थांसै नाथाय मोनसे बाथ्रा खोनासं गिबियावनो नों नोंनि बिखाखौ राफोद खालामनानै ला आरो जुदि सुनायाव फिसा जायोब्ला गुवारनानै बिखाखौ नों गुवार खालामनांगोन फिथाइया जलांथो दे थादो आदै थादो अनजालि नों बे अरनबारिनि लामा गेजेरजों हारसिङै बहा थांनो फैदों हारसिं मानोसो गोमसार औ सिगांथिं लोगो मोननायमोनब्ला आंजों नोंखौबो लांफाजागौमोन नाथाय नों उनथिंजायनिफ्राय राव होनानै गोरोन्थि मावबाय नों मिथिया नामा सिगांथिं दावबायलांनाय मानसिखौ उनथिंजायनिफ्राय राव होनो मोना होननानै ओहो सरि अनजालि आइ एम भेरि सरि रथ अनजालि बुंसो गोमसार नों आंखौ मा बुंनो सानदों अनजालि नोंनि अननायावनो आं दिनै धोन दौलत गारि मथर गासैखौबो मोनजोबनो हाबाय नाथाय मोनसेल' जिरादखौ आं दासिमबो मोननो हायाखै बेनो जाबाय सोरनिबा बिखानि गोथार अननाय बे जिरादखौ नों माब्लाबाबो मोननाय नङासो गोमसार मानो बे जिरादखौ आं रांजोंनो बायगोन बे जिरादखौ नों रांजों बायनानै मोननाय नङा बिदिब्ला आं बोलोजों बायगोन अननायखौ बोलोजों बायनानै मोना लभ डाज नट गेट बाय फर्स बाट बाय लभ अननायखौ अननायजोंसो बायनानै मोनो अनजालि नों मानो बुजिनो नाजायाखै अनजालु बायदि सुबुंजों नों जुलि जानानै मा मोननो मा दं बिहा मा दं बर' समाजनि सासे बियो नंखाय बाखाय नायजाब लिरगिरि आरो बियो नायजाब लिरनानै जाखिनि रां मोनो बियो माथो गावनि बहि कलम बायनायावनो थाल्ला फोजोबनानै लायो बेहा जेबो गैया बे थार नाथाय आंहाथ' दं अनजालि नों सार्भिस मावनानै जिउ मोनसेयाव जाखिनि रां खामायो बेखिनि रांखौ आं दान मोनसेयावनो माथो थाल्ला खामायो अब्लाथ' बियो नोंनि इनाय मावनानै मोननाय रांसो मा आरो खोनासं बेफोर रांखौ नों हमथानानै लाखिनो हाया because money also wings anytime they will fly for you अनजालि no हगा लामाया अनजालि नायगोन अनजालि आंबो सानसे बेलासे नायनानै लागोन नों अनजालुजों माबायदि जुलि जायो बेखौ आं नायनानै लागोन जायासै आदै जायासै जागोन आदै बांसिनसो जागोन बेनिख्रुइ रासिनसो जागोन आदै साननांगौ जेबो गैया र' नों थाथ' आं थांगासिनो दं अनजालि रथ अनजालि नों बे अरननि लामाजों बबेसिम थांनो नागिरदों नोंनि थाखाय जाय सोलेरा बेसेन गैया जाय अननाया बेसेन गैया बे बेसेन गैयै सोलेरखौ आं बे अरनाव मोसा मुफुरनो बावनो फैदों नों गावखौ मा सानदों हा सोबा नों आंखौ सोबा नङा नों आंखौ सोबानो नाङा
फोथायनाय नङा आंखौ गोदोनायाव सेथेनानै बुथार आं नोंनि आखायाव थायोब्ला गोजोननाय मोनगोन हा अनजालि नों गावखौनो गाव मा सानदों नों थारैनो फाग्लि जादों नामा सानदों नामा नों गावखौनो गाव बैथागि दिङानि जावबायारि होननानै दा सान अनजालि नों गाखोनाय दिङाखौबो सोरबा सासे दिङारिया जावगासिनो दं सोर बे दिङायारिया आं अनजालि आं नंखाय नङा अनजालि थारानो खोनासं अनजालि खायसे अननायफोरा गोरबो सिङाव सिरियै बोहैयो आरो खायसे अननायफोरा गोरबोनि बाहेरायाव बोहैयो नाथाय दिनै आंनि अननायाबो गोरबोनि बाहेराव नोंनि थाखायनो बोहैनो नागिरदों अनजालि नों आंखौ थगायनो सानदों अनजालु अनजालि नोंखौ आं जेब्लाबो थगायनो सानाखै नैबे अरननि गासै दंफां लाइफांफोरानो साखि जानानै दं आरो आंनि बिनानाव मिनिस्रिनि समाय दा बुंसै अनजालु दा बुंसै आं गोजोनबाय I'm satisfied more बेयाव नङा अनजालि बेयाव नङा नोंनि जायगाया आंनि गोरबो बिखा गेजेरावसो I love you so much अनजालि I really love you